হতো বিটিআর বাঙালি যুব ছাত্র ফেডারেশনের জিলা সমিতিৰ সভাপতি। তো আপোনালোকৰ মাধ্যমত কিছুমান কথা ক'ব বিচাৰিছোঁ। যোৱা 25 তাৰিখ ৰাতি যিটো ঘটনা ঘটিছিল ডিমাকুছিত, সেইটো ঘটনাত মানে আমাক বাইদেউজনে কৈছিল যে তেওঁ ল'ৰাক আপচু অফিচত নি কিনে মাৰধৰ কৰিছিল। আপচুৰ ল'ৰাবিলাকে এনেকৈ তেওঁ বাইদেউজনে আমাক কৈছিল। কিন্তু এতিয়া আমি তদন্ত কৰি চালোঁ, নিখিল যুৱ ছাত্ৰ সংস্থা আৰু বেংগলী ফেডাৰেশ্যনে তদন্ত কৰি চালোঁ যে তাত মাৰধৰ কৰাত কোনো আপচুৰ ল'ৰা জড়িত নাছিল। তাত আপচু অফিচটো খোলা আছিল, বেলেগ বাহিৰৰ মানুহ আহি ল'ৰাটোক উঠাই নি কিনে আপচু অফিচত অলপ প্ৰচাৰ কৰিছিল। তাত আপচুৰ কোনো ল'ৰা জড়িত নাছিলে বুলি বাইদেউজনে কৈছে। আৰু আমি দুটা সংগঠনে মিলি তদন্ত কৰি চালোঁ যে তাত আপচু অফিচৰ ল'ৰাবিলাক নাছিল। সেইকাৰণে আমি যিটো এজাহাৰ দিছিল, সেই এজাহাৰটো দুটা সংগঠনে মিলি আমি উদ্ৰ কৰিছোঁ। ডিমাকুছিৰ শান্তি বজাই ৰখাৰ কাৰণে আমি যিটো একলগত মিলি চলিবৰ কাৰণে যিটো ভাল সিদ্ধান্ত, ভালকৈ চলিব পাৰে এইটো এটা সিদ্ধান্ত লৈ কিনে আমি কেছটো উদ্ৰ কৰিছোঁ। ধন্যবাদ। ছেক্ৰেটাৰীৰ ওপৰত দিছিল, কিন্তু তাত আপচুৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী জড়িত নাছিল। এতিয়া আমি এইটো ক্লিয়াৰ পালোঁ। আৰু অনাগত দিনত আমি একলগতে ভালকৈ চলি যাম। কোনো দুটা সংগঠনত কোনো জাতিগত কোনো ভেদাভেদ নাথাকিব। আমি একলগতে আমাৰ এই BTCৰ স্বাৰ্থত, উন্নয়নৰ স্বাৰ্থত একলগত কাম কৰি যাম বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিলোঁ। আজিৰ পৰা এইটো ঘটনাৰ লগত কোনো আজিৰ পৰা এইটো ঘটনাটোত কোনো জড়িত এইটো ঘটনাক লৈ কোনো উত্তেজনা যাতে নহয়। আমি একেলগতে যাতে ভালকৈ চলিব পাৰোঁ। ভালকৈ যাতে বড়ো হওক বা বাঙালী হওক বা আদাৰ জনজাতি হওক, চবৰ লগত এটা সমন্বয় বজাই ৰাখি চলিব লাগে BTCৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত। ধন্যবাদ। खुलुमबाय बयखौबो। दिनै दाख्लै 25 तारिखआव जि मोनसे जाथाय जालांदोंमोन डिमाकुसि टाउनाव मोनसे सिखाव खावनायनि, आरो बेखौ लानानै सासे बाङालि गथ' दीप सरकार बिथांखौ बुनायनि जि जाथाय, आरो बे जाथायखौ लानानै जि जोंनि गेजेराव ससियेल मिडियायाव माखासे बेब्रिबां गोरोन्थि फोसावलायनायफोरा जादों। दा बिनि सायाव जोङो दिनै अल BTR बाङालि जुब छात्र परिषदनि फेडारेशननि आफादगिरि बिथाङा जोंजों लोगोआव दङ, आरो डिमाकुसि आन्चलिक BTR बाङालि जुब छात्र फेडारेशननि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोना दङ। जोङो दिनै जयै सावरायलायनानै दायखौ बिजिरनाय जादों जे गोरोन्थिया मामार। ससियेल मिडियायाव माखासे बाथ्राफोरखौ फोसावनाय जादोंमोन डिमाकुसि एबसुखौ लानानै, जे डिमाकुसि एबसुआ सासे बाङालि गथ'खौ लामानिफ्राय किडनेप खालामनानै एबसु अफिसाव लांनानै बुहैदों, टर्चार खालामदों। बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ मिडियायाव बांसावनाय जों नुदोंमोन, आरो बेखौनो लानानै जोंनि गेजेराव माखासे बेब्रिबां कमेन्ट होलायनाय जों नुदों। नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो रोखायै फोरमायनो लुबैबाय। दिनै बेयाव डिमाकुसि आन्चलिक एबसुआ बे बुनायाव जेबो लोब्बा गैया, बेयो रोखा जाबाय। आरो नैबे बाङालि फेडारेशननिफ्रायबो बिथांमोना दिनै रोखा खालामनानै होबाय। बिथांमोनाबो सिमान जादों जे मिडियायाव जिखिनि बाथ्राफोरा गोसारदों बेयो गोरोन्थि जादोंमोन। जोंहा दीप सरकारनि बिमा बिथाङा गावनि स्टेटमेन्टआव बुंदोंमोन जे डिमाकुसि एबसु अफिसा आंनि फिसालाखौ लानानै बिदि टर्चार खालामनायदों होनना बुंदोंमोन। दिनै बिथाङा सिमान जादों। बिथाङा जोंनि अफिसनि दैदेनगिरिफोरखौ सिनायजोबा, जिहेतु बिथाङा न'आव थायो। दा बेखायनो बिथाङा गोरोन्थि बेखिनिखौ बुंफ्लांदोंमोन, बेखौ स्वीकार खालामबाय। आरो जोंनि एगेन्स्टआव जि मोनसे एजाहार होदोंमोन, बे एजाहारखौबो बिथाङा जेबो आपत्ति गैयालाबासिनो बोखांनानै लाफिनदों। आरो दिनै जोङो मोननैबो संगठना एखे लोगो जिरायनानै जोङो गोजोन मोनसे जि थासारि बेखौ लाबोनायनि थाखाय नैबे मिडियानि गेजेरजों जों फोसावनो सानदों। BTRआव आरो जोंनि डिमाकुसियाव बयबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय, गोजोन खौसेथि बियो थाबाय थानांगोन। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, डिमाकुसि आन्चलिक आबसु हिसाबै जोङो बिनि सायाव खामानि मावो आरो मावगासिनो दं, इयुनावबो मावगोन। दा दिनै जोङो बाङालि फेडारेशन आरो डिमाकुसि आन्चलिक एबसु जयेन्टलि माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो लादों। बे खामानिफोरखौ जोङो इयुनाव जयेन्टलिनो समाज फोसाबनायखौनो होन, जोंनि डिमाकुसि ओनसोलाव माखासे इलिगेल ड्राग्सफोर जायफोरा सोलिबाय थादों, आरो जाय ड्राग्सफोरखौ सेबन खालामनानै जोंनि खुदियाफोरा, गथ'फोरा नैफोरबायदि गाज्रि खामानियाव लिप्त जादों। दा बेफोरखौबो अपारेशन खालामनो थाखाय जों जयेन्टलि खामानि मावगोन। बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।